खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौरां दङ गसाइगावनि आमलायगुरियाव गिख्रंथाव लामानि जाब्रथाय जानाय जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानैया गोब्राब जोखोम जायो। मैया बेलासिनि गसाइगावनि आमलायगुरियाव गंनै बाइकनि मोगा-मोगि सौग्रावनाय जाथायाव सुन्द्रिजरा गामिनि 50 बोसोर बैसोनि दिसमल गयारि मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बिथांनि बिसि 47 बोसोर बैसोनि सुजिला गयारिया गोब्राबै जोखोम जायो। लोगोसे बाइक सालायनानै फैनाय बाजुगाव गामिनि प्रेम मोसाहारिनि फिसाज्ला मुन्ना मोसाहारियाबो गोब्राब जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानाय सानै सुबुंखौ गसाइगावनि आर.एन.बि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रथायजों रुंसारि जानाय दिसमल गयारिया गावनि बिसिजों बाजारनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो मुन्ना मोसाहारिया जोबोद गोख्रैथिजों बाइक सालायबोनानै सौग्रावहैयो। गुबुन फारसेथिं रुंसारि जानाय दिसमल गयारि आरो जोखोम जानाय सुशिला गयारि बिथांमोनजों लोगोसे फिसौज्लाबो दंफायोमोन। नाथाय फिसौज्लाखौ गोब्राब जोखोम जायासै होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौरां दङ सनितपुर जिल्लानि आवथायाव थानाय बाथासिफुर हायनागुरि गामिनि बिनु नार्जारिया अमा फार्म एबा अमा फिसिनानै गावनि आथिङाव गावनो गसंथानो हादों। बिथांनि बिसि रुफे नार्जारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथियोदि गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायफोरखौ फरायनाय एबा संसार जानायाव थोजासे फोलोमनो हायो होननाबो बुंथियो। थामथि खौरां दङ इउपिपिएल दोलोनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय निपेन नार्जारिखौ दोलोनिफ्राय बोख्लायबाय। जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गसाइगाव महकुमानि एबा 4 नं जुमदुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि मावखुलियाव जुमदुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि मोनसे गोख्रों मेल जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों गोबां सावरायलायनायनि गेजेरजों 4 नं जुमदुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि सोद्रोमा निपेन नार्जारि आरो जानालिगाव प्राइमारिनि सोद्रोमा सिन' नार्जारिखौ दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय दोलोनिफ्राय बोख्लायबाय होननानै जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि निपेन्द्र नार्जारि आरो जुमदुवार बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निथुन बसुमतारी बिथांमोना फोसावनानै होयो। ब्रैथि खौराङाव दङ बिजनियाव दुखुनांथाव जाथाय जादों। मजर आली मुंनि इ-रिक्सा सालायग्राया मोब्लिब बोबथाबजानानै जायगायावनो जिउ खहा जायो। गावनि न'आवनो मोब्लिबनि खामानि मावबाय थानाय समावनो कारेन्ट थाराव मोब्लिब बोबथाबजानानै दुखुनांथावै जिउ खहा जायो। मजर आलीखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होनना फोसावो। फानबारि थानानि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। न'खरनि सासेल' खामायग्रा मजर आलीनि जिउ गोमानाया न'खरनि गेजेराव दुखुनि थासारि सोमजिहोदों। बाथि खौरां दङ गसाइगाव सहराव सासे सेंग्रा थैनायखौ मिरु खालामनानै दुंहाव थासारि। पुलिसनि आखायाव थानाय समावनो सासे लाइमोना थैनायखौ मिरु खालामना गसाइगावआव दुंहाव थासारि जायो। पुलिसआ बुग्लिनायनि जाउनावनो थैनायनि अजद होदों। न'खरनि सुबुङा मिथिनो हानाय बादिब्ला थैनाय सेंग्राया गसाइगाव सहरनि रुंसारि सुर्य देनि फिसाज्ला 34 बोसोर बैसोनि बाफि दे। थैनाय सेंग्राखौ गोसोआरि जेंनाजों भुगिबोनायमोन होनना मिथिनो हादों। मैया बेलासियाव थैनाय बाफि देआ गसाइगाव सदर सहरनि कलेज रडआव सासे सुबुंनि गारिखौ खहा खालामनायनि थाखाय पुलिसआ हमनानै थानायाव लांनाय समावनो थैदों होनना न'खरनि सुबुङा फोरमायो। थैनाय सुबुंनि बिदाया फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिखौ जाथायथिलिनिफ्राय खानानै थानासिम लांबाय थानाय समाव पुलिसनि बुनायनि जाहोनाव जिउ गोमादों होनना बुङो आरो बिदाया बुंथिबावोदि बुनायनिबो भिडिअ' फुटेजबो दङ होननानै मिथिहोबावदों। द'थि खौराङाव दङ आनजाद मिरुआव हाबनायनि सिगां गाज्रियै सिग्रोमनायनि अजद होदों सासे आइजो बिजाथिया। एडिआरइ आनजाद होनो थांनाय आइजो बिजाथिफोरखौ चेकिंनि मुङाव आइजोफोरनि दांनाङै इसिङारि अंगआव दांनायनि अजद होदों सासे बिजाथिया। सिग्रोमनायाव पर्दाबो गैयामोन आरो मेख्लानि सिङाव आखाइ सोनानै दांग्रोमनाय आरो इसिङारि अंगआव आखाइ सोनानै दांग्रोमजोबनायखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों सासे आइजो बिजाथिया। बे जाथाया नलबारि जिल्लानि बेलसराव थानाय शहीद श्रीमती सेनियर सेकेन्डारि आनजाद मिरुआव जादों होनना फोरमायथिदों। स्निथि खौराङाव दङ थांनाय मैया 15 सेप्तेम्बर 2024 आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल AWDCनि मैया नैथि सागान सान। थांनाय 2024 मायथाइनि 15 सेप्तेम्बराव आसाम सरकार आरो भारत सरकारजों आदिबासीनि मोनबा हाथियार लानानै सोमावसारग्रा हान्जाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों AWDC एकर्ड जानानै थाङो। बे सागान सानखौ दिखियाजुलि साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सागान सान खुंफुङो। बे हाबाफारियाव AWCनि चेयारमेन असीम हांसदा, CEM दुर्गा हांसदा
आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि प्रिथिबि माझी, MP कामाख्या प्रसाद दास आरो गोबां सागानगिरिफोरा बाहागो लादों। फैगौ बिसायख'थियाव गासैबो आदिबासीफोरा BJP आव भट होगोन होननानै बुंदों मुन्ना मुर्मुआ।